खान एबसु नङाबा रावबो जातिखौ खौसे दैदेनलांनो हानाय नङा बे बयबो मिथिगौ बयबो बर' रायजोआ मिथिगौ आरो एबसुनि नेतृत्वआवनो जाहाथे गासैबो आफादफोरखौ लानानै मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दायो जे एबसुआ बेखौ शक्तिशाली भाबै माने रल खालामगोन रल प्ले खालामगोन त'आवनो जाहाथे गासैबो आफादफोरखौ लानानै मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दायो खारन एबसु नङाबा रावबो जातिखौ खौसे दैदेनलांनो हानाय नङा आरो बे बयबो मिथिगौ बयबो बर' रायजोआ मिथिगौ ए गतिके रावहाबो जातिनि प्रति बयहाबो अननाय दं बयबो सिरियास दिनैनि दिनाव सोरबा खम बारा अनो मोजां मोनो बिदि नङा बयनावबो जातिनि थै दं जातिनि थाखायनो बयबो नांदों आरो दिनै बयबो बे दिनैनि सावरायमेलाव बाहागो लादों ए गतिके जों आसा खालामगोन जे एबसुआ बेखौ शक्तिशाली भाबै माने रल खालामगोन रल प्ले खालामगोन आरो बिथांमोननि दैदेननायाव जोंनि आसाया निस्सय जाफुंजोबा जानो हागौ खिन्थु आसाम गभर्नमेन्टखौ आरोबाव मोनसे दाबि दंबावो जोंहा एबसुनि सायाव जे आसाम गभर्नमेन्ट बर्तमाननि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो मेम'रेन्डाम गथायनांगौ आरो लोगोसे चिफ इलेक्शन कमिसन माने भारतनि बिथांमोननो जयेन्टलि माने मेम'रेन्डाम गथायनांगौ लोगोसेनो आसामनि इलेक्शन कमिसन बेवहाय गथायनांगौ बेखिनिखौ जोंनिफ्राय उत्थापन खालामनाय जादों आरो दिनै बेवहाय आल'सनानि गेजेरजों मोनसे कनभेनर जिहेतु सायख'नाय जादों आबसुनि नेहाथारिनि दारैनो गासैबो आफादफोरजों सम्पर्कखौ लाखिगोन निस्सय बाख्नायथाव जोङो हयथ' सम मोनबावगोन 11आ लास्ट डेट अबजेक्शन एन्ड क्लेमनि जितु दिना 11आ लास्ट এই गतिके 19-20 तारिखआव भारतनि निर्वाचन आयोगनि माखासे मानसिफ्रा फैगोन हियारिं लानो थाखाय निस्सय जों बे समाव बे समसिमहालागै सरकारखौ बा इलेक्शन कमिसनखौ जोंनि जितु खुद्रिनाय जोंनि जितु दाबि बेखौ जोङो लाखिनांलांगोन बेनि थाखायनो जों बेवहाय दिनै उत्थापन खालामदों जाहाथे बेखौ एबसुआ बे समसिम जरदार भाबै बे दाबिखौ उत्थापन खालामलाङो जों बेखिनिखौनो आसा खालामदों निस्सय हाग्रामानि थिनहरनायावनो जों दिनै बाहाय बाहागो लादों आरो एबसुनि जितु दिनैनि जितु सिद्धान्त आरो बियो ग्रहण जग्य जादों आरो बेखौ एबसुआ माने नेतृत्व लानांगौ दाबिया बेबो मोनसे दङ बिटिसि गभर्नमेन्टआ जाहाथे जिहेतु लकेल गभर्नमेन्ट जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ बेखौ बिरोधि आरो रुलिं मोननैबो ज' जानानै मोनसे जाहाथे काउन्सिलनिफ्राय केबिनेट आरो माने एसेम्बलि मोनसे डिसिसन जाहाथे आसाम गभर्नमेन्टनो इलेक्शन कमिसननो बिथांमोनाबो राजनैतिक भाबै आरो बिनि जितु सासक हिसाबै बिथांमोनाबो होनांगौ